हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ दिनैनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय लाबोदों गोनांथार खौरां, अन्नानै भिडिअखौ जोबजासे नायलांनो गुरै खावलायबाय। गिबि खौराङाव दङ धेमाजि जनाय माइदांस्रि गामिनि गेलेग्रा फोथाराव दिनै सावराय जथुम खुंफुंदों। बे जथुमाव जनाय दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' आइजो अनसाय आफाद, बर' थुनलाइ आफादफोरा जयैनो बर' लाइमोनफोरनि सोलोंथाइ आरो बर' आइजोफोरनि दानाय लुनायखौ गोजोर जौगानायनि सायाव सरलायो। लोगोसे बखालि रुवाथि दोननाय, गामियारि सांग्रांथि आरो गुबुन गुबुन बिथिंनि जौगानायनि सायावबो गुवारै सावरायनाय जायो। बे सावराय जथुमाव थांखि जानाय बुंथिगिरि महरै BKWSनि डेपुटेसि रमिय' पि नार्जारि बिथाङा बाहागो लायो। ड्राग्स फालांगिरिनि सायाव सरकारा गोख्रों राहा लादों। SOG WGPDआ ड्राग्स फालांगिरि माफिदुल इस्लामखौ नागिरनायनि गेजेरजों तारापुरनि लारिका ग्रीन भेलि एपार्टमेन्टआव गंसे स्कर्पिय' कारनिफ्राय सिग्रोमनानै 17.42 ग्राम हेर'इन बोखांदों। माफिदुल इस्लामनि न'खौ दायो आरोबाव नायबिजिरनो थाखाय थाला मारनानै दोनथ'बाय होनना मिथिनो मोन्दों। बाक्सा जिल्लानि कनजिब दैमारिनि बिसि माजुनि दैमारिया गोबां साननिफ्रायनो गोमानानै दङ। कनजिब दैमारिया बुंनाय बायदिब्ला बिथांनि बिसिया गोबां सान सिगांनो न'आव थांनो होनना थांदोंमोन। बेनिफ्रायनो दासिमबो जेबो खौरां गैया। कनजिब दैमारिया बिसिखौ हाजारसे नागिरबाय, नाथाय जेबो गुमुर मोनाखै। बेनिखायनो माजुनि दैमारिखौ सोरबाफोर नुयोब्ला 7636872900 जानबुं नाम्बाराव खौरां हरनो खावलायहरदों। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। जनायाव गिख्रंथाव खालामदों। न' बांजों लोगोसे गोबां सम्पति खहा। धेमाजि जिल्ला जनाय महकुमानि सिङाव थानाय 2 नं गालि सिखारि गामियाव गिख्रंथाव खालामो। मिथिनो मोननाय बायदिब्ला जनाय महकुमानि सिङाव थानाय 2 नं गालि सिखारि गामिनि पद्मा मिलि मुंनि न'आव रावबो गैयै समाव मोब्लिब खामनायजों बे अर खामनाया जादों। अर खामनायाव थाग्रा न', ओंखाम संग्रा, माइ दोनग्रा, गोबां गोनां फोरमान बिलाइफोराबो खहा जायो। बेराफारसे अर खोमोरग्रा बिफानखौ गोबां बालेंहरसेयावबो सौफैयाखै होनना फोरमायो। मोब्लिब खामनायजों खमैबो 5 लाख रांनि सम्पति खहा जायो होनना खौरांनिफ्राय मिथिनो मोन्दों। रायजो राजाफोरनिसिम गाहाम खौरां। चिरां जिल्लानि सिङाव थानाय बिजनि सोहोरनि साहा 6 किल'मिटार जानथायाव थानाय बर' बाजाराव आयुर्वेदिक थेरापि सेन्टारखौ गासिबो सुबुंनि मोजांनि थाखाय गायसननाय जादों। बेनिखायनो माखासे साननि सिगांनिफ्रायनो सोरनिबा देहाया सानाय सुनायजों भुगिना दंब्ला फाहामथाय लाफैनो हागोन आरो गाहाम सावस्रि सुबुङाबो गावनि देहाखौ मोजां रिलेक्स खालामनाबो लानो हागोन। बेनि अनगायैबो जेरै सिं सानाय, हान्थु सानाय, मिजौनाय, मोदोम सानाय, जरा सानाय, गोदना सानाय, पेरालाइसिस आरो जिन मोननाय बायदि बायदि गोबां प्रब्लेम गोनां सुबुंफ्रा फाहामथाय लाफैनो हागोन। सोरबाफोर बिथांमोना गोजौनि जायखिजाया प्रब्लेम दंब्ला 9678121588 जानबुं नाम्बाराव आबुं खौरां लाहरनो हागोन। बर'नि राजखान्थिया खैफोदाव दङ। बर'नि राजखान्थि दोलोआ लोरबां जाबाय। BJPआ UPPL आरो BPFखौ फारनै आखायाव हमनानै दङ। बे गोख्रों बिबुंथिखौ होदों MLA आमिनुल इस्लाम बिथाङा। BJPनि गुबै फर्मुलायानो जाबाय आन्सलिक दोलोखौ फोजोबस्रांनाय। बे बाथ्राखौ बुंदों मानकासर बिधानसभा बियाबनि AUDFनि MLA आमिनुल इस्लामआ। आथिखालाव BJPआ UPPL आरो BPFखौ फारनै आखाइजों हमनानै दङ होनना बिथाङा खौरां बिजोङाव गोख्रों रावजों बुंथिदों। दुखुनांथाव खौरां। मिरु एबसुनि नेहाथारि बिद्दाव बर' बिथांनि अनसुलि जोनोमगिरि बिमा अनजालि बर'आ मैया मोनानि 10 रिंगासोआव जिउ गोमायो। बिथांनि जिउ गोमानायखौ सनितपुर जिल्ला एबसु आरो राङापारा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा गोथौयै दुखु मोननाय फोरमायनायजों लोगोसे दुखुथिया नखराव बाहागो लाहैना जोबथा बिदाय हैदों। दानिया फैदो जोबथा खौराङाव। चिरां जिल्लानि बेंटल खाजोना बेंखन, चिरां जिल्ला हाग्रा बिफाननि सिङाव गोग्लैनाय आरो बिटिआर हाग्रा आरो खाजोना बिफाननि रन्जित बसुमतारिनो 4 किल'मिटार सानजा फारसे जानथायाव थानाय बिमा दैसेनि रानिसुन्द्रि आरो बालाबारि गामियाव 2 दानसोनि सिगांनिफ्रायनो आयेन बेरेखायै बाला जावदों होनना अजद दैखांदों ओनसोलनि रायजोफ्रा। बाला अन्थाइ जावना फालांगि खालामनायाव जोंहा जेबो बुंनांगौ गैया, नाथाय बेबायदि आयेन बेरेखा बाला जावबाय थायोब्ला मादारपुर, बेसरबारि, नाथुरबारि, बालाबारि आरो गोबां गामिफ्रा फैगौ समाव गोबां खहा जानो थांगासिनो। बेनिखायनो बेखौ बन्द खालामनांगौ होनना बै ओनसोलनि रायजो राजाफ्रा सरकारनिसिम दाबि दैखांदों।